लोगोफोर खैला मैलानि फांसना दिनै दा मोनायाव जागोन। रायजो राजा नोंथांमोन नायनानै लादो बे आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोना नायनानै फैनो हागोन। लोगोफोर सोर सोर फैगोन सिंगारफोरा नै नोंथांमोना नायनानै ला ओरैजाय आङो देखायलांनि बेयावनो गासैबो होजोबजाखानाय दंखायो लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना फारियै नायलां नै बेयावनो आरोना माने दिनै खैला मैलानि फांसना दिनैहाय दा मोनायाव जागोन लोगोफोर। नोंथांमोना फारियै फैदो माने ओरैबायदि मोजां इन्टारेस्टेड जागोन लोगोफोर। दायो बानायगासिनो दङ स्टेजफोरखौ नोंथांमोना नायनानै ला सोर सोर बेवहाय नुजाफैगोन नै नायनानै लादो लोगोफोर। आङो देखायगासिनो दङ आरोना। लोगोफोर नोंथांमोना फैनानैहाय नायफैनो हागोन आरोना फांसनफोरखौ माबायदि ओरैबायदि जोबोद इन्टारेस्ट जागोन आरोना बे खैला मैलानि फांसना। गासैबो मेचिनफोरखौ थाग थियारि बानायनानै दोनखानाय जाबाय आरोना नै आरो फारियै नोंथांमोना बे आंनि लाइभखौ नायनानै नोंथांमोना बे खैला मैलायाव दिनैनि फांसनाव गाजा गोमजायै फैनानै जाफुंहोफैनो हागोन आरोना। लोगोफोर थेंक इउ। नै माथो फंबाय माथो